खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 27 आगस्ट 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल हिर'ज डे महरै फालिनाय जायो। हायुङारि जोहोलाव साना बै सुबुंफोरखौ मान होनायनि मोनसे सान जायफोरा समाजाव मख'जाथाव बिहोमा होदों आरो बिथांमोनखौ जोहोलाव मानिनाय जायो। बेखौ गोबां हादोरफोर आरो ओनसोलफोराव फालिनाय जायो। बे साना मोनसे हादोरनि जारिमिन, हारिमु आरो बेसेनफोरखौ फालिनो आरो हारिनि जोहोलावफोरजों सोमोन्दो लाखिनायनि सान। 1993 मायथाइनि आरोंदायारि आफादनि बायदिब्ला नेशनेल हिर'ज डेआ बैसोर जोहोलावफोरनि थाखाय जायहा हादोरनि मोनदांथि दं आरो जाय मोनसे हादोरनि थाखाय उदांस्रि आरो खान्थिनि मोनसे खान्थि एबा जिउखौ ओंथि बेखेवो आरो बिहोमा होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल लटारि डे, वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे आरो नेशनेल टाग अफ वार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।